लोगोफोर बेवहाय नोंथांमोना मोनसे सेन्टेन्स लिरदों पेजार ब्लास्ट। पेजारा मा मुवा? पेजारा जाबाय मोनसे इलेक्ट्रनिक्स गेजेट आरो बेजों मा खालामनो हायो टेक्स्ट मेसेज आरो भइस मेसेज सेन्ड खालामनो हायो। 1990 सोआव ओंखारदोंमोन बे जन्त्रआ माने मबाइल टाइपनि मोनसे मुवा। बेवहाय जेबो सेटेलाइटनि गोनांथि गैया, जास्ट बेवहाय मा दं रेडिअ सिगनेलजों सोलियोमोन बे रेडिअ। नोंथांनाव बयबो मिथिगौ रेडिअ मा मुवा। नाथाय बे मुवाया मोनसे गिलु बालु बम बादि लेबानन मुंनि हादराव ब्लास्ट जादों। बे जाथायखौ नोंथांमोना थारैनो निउसाव नुबाय जानांगौ। स' थारैनो मा जाथाया मा, बेवहाय सोरनि आखाइ दङ? बेवहाय गोबां थियरि ओंखारनानै फैदों, गोबां रोखोमनि थियरि, गुबुन हादरनि नाम लादों। इजराइलनि मसादनि नामखौथ' नोंथांमोना थारैनो खोनाखादों। स' बेवहाय मसादनि आखाइ थानो हागौ, बेखौनो गोबां सानदों। बेवहाय नोंथांमोना खिन्थानो नागिरनाया जाहैबाय मा, आथिखालाव जों जायफोर इलेक्ट्रनिक्स गेजेट इउज खालामो, जेरै मबाइल फन, जेरै लेपटप, बेबायदि गोबां दङ। बै मुवाफोरा मा बम बादि बेरनो हागौ नामा? बेनिफ्राय जों सांग्रां जानाया गोनां, नंगौना नङा? बेखौनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थानो ट्राइ खालामगोन। स' जाथाया ओरैबायदि, माने लेबाननाव थांनाय 17 सेप्तेम्बर खालि खनसेनो 3000 पेजार नामनि जि जन्त्र बेयो ब्लास्ट जादों, बेबायदिखौ जोङो खौराङाव मिथिनो मोन्दों। माने दासिम बेसेबां ब्लास्ट जादों बेनि एक्जेक्ट माने जोङो नाम्बारखौथ' बुंनो हाया। नाथाय बै ब्लास्टआव थांनाय 17 सेप्तेम्बरनि जि ब्लास्ट, बे ब्लास्टआव निउसफोराव नुनाय बादिब्ला 12 मानसिनि जिउ जोबदों आरो माखासेया जोखोम जादों। प्राय 2750 प्लास जोखोम जादों। माखासेया मा बेरफ्रुदोंमोनबाबो जानो हागौ लोगोआव गैयामोन। बिनि थाखायनो बेयो एसे माने जायफोर मानसिना लोगोआव गैयामोन, जायफोरा माने बबेबा दोननानै टेबोलाव दोननानै बहाबा दोननानै मा हमना ला गुबुन जायगायाव दंमोन, एसे गोजान दंमोन, बिसोरो रैखा मोनबाय आरो। नाथाय सबसे गोमोथाव बाथ्राया जाहैबाय बै जि पेजार नामनि जन्त्र, जाय इन्टारनेटजोंबो जेबो कानेक्सन गैया, जाय सेटेलाइटजों जेबो कानेक्सन गैया, बै मुवाया ब्लास्ट जाखो माबायदि? माने जाथाया ओरैबायदि जे हेजबुल्लानि जेसेबां लिडार दङ, दैदेनगिरिफोर दङ, बिसोरो स्मार्टफन इउज बा जायखिजाया मबाइल फन इउज खालामनायनिफ्राय दासिम गोजानाव दङ। बे जाथाया जेब्ला इजराइल आरो हामासनि जेब्ला दावहा जादों, बै समनिफ्रायनो बे जादों। लेबाननावबो पेरेलेलि एटाक खालामबाय थानायखौ नोंथांमोना थारैनो नुदों आरो बेनि थाखायनो बै पेजारनि इउजआ बांदों लेबाननाव। जाय मुवाखौ जोंनि स्टेजनि मानसिफोरा नुवाखैनोखा, जायनि मुंखौथ' आं थांनाय सेप्तेम्बरावसो खोनादों। जानो हागौ जोंनि सिगां जेनेरेसना बेखौ मिथिगौ। 1990 सोआव बे मुवाया सोलिदोंमोननो, नाथाय जेब्ला स्मार्टफन बा मबाइल फैबाय, बिनि उनाव बे मुवानि बाहायथिया गोमालांदों जाहैबाय। नाथाय लेबाननाव थानाय जि हेजबुल्ला जि टेररिस्ट ग्रुप होनना बुङो बा बिग्रायारि हानजा होनना बुङो बिसोरनि हादराव, बा बिसोरखौ मा होनना बुङो इराननि प्रक्सि होननानै बुङो। इराना बिसोरखौ इजराइलनि हेंथायै इउज खालामो, बेबायदि इराननि प्रक्सि होननानै बुङो। स' बिसोरो बे मुवाखौ मानो इउज खालामखो? जाथाया ओरैबायदि, हेजबुल्लानि दैदेनगिरि जाय हेड लिडार, बियो मार्च एप्रिलसोआव गावसोरनि दैदेनगिरिफोर बुंदोंमोन जे मबाइल फन बाहायनायखौ बन्द' खालामनांगौ आरो बै मबाइल फननि हेफाजाबैनो बिसोरनि लकेसनखौ ट्रेक खालामनानै ड्रन एटाक खालामो, मिसाइल एटाक खालामो बा रकेट एटाक खालामदों इजराइला, जायखिजाया एयार स्ट्राइक खालामदों बेबायदि। बिनिखायनो मा सानबाय जे मबाइल फननि सोलायै मा मुवाखौ बाहायोबा जोङो रायलायनोबोथ' हागोन, लोगोसे जोङो ट्रेकबो जानाय नङा, जोंनि लकेसनाबो ट्रेक जानाय नङा, बेबायदि माने एडभाइस होबाय। आरो बेनि थाखाय मा खालामनो हामगोन? आरो बे फाइनाल मोनसे डिसिसन जाबाय जे 1990 सोनि मोनसे इन्सट्रुमेन्ट जायखौ पेजार होननानै बुङो, बेखौ इउज खालामगोन आरो लोगोसे वाकि टकिखौ इउज खालामगोन। बेबायदि गोबां रोखोमनि नोंथांनाव वाकि टकिखौ पुलिसफोरखौ लानाय नुदों, रेल स्टेसनाव खामानि मावग्राफोरखौ लानाय नुदों। बेयो जेबो सेटेलाइटजों कानेक्सन गैया, बेयो मा जेनेरेलि रेडिअ एपजों सोलियो आरो बेयो एसे डिसटेन्सहालागैल'सो कानेक्सन थायो। स' बेबायदि बिनि उनाव फाइनाल डिसिसन जाबाय जे बे मुवाखौ इउज खालामगोन पेजार। बै पेजारखौ बानायो बहा? बेनि थाखाय गोबां माने नायगिरबाय गुबुन हादरनि कम्पानिफोरखौ आरो लास्टआव मिथिबाय ताइवाननि मोनसे कम्पानि गोल्ड एपल' ना एपल' गोल्ड बेबायदि नामा, बे कम्पानिया बेखौ बानायो। नाथाय उनाव कन्ट्रेक्ट जाबाय आरो दासिम खौराङाव मिथिनाय बादिब्ला गोबां थियरि ओंखारनानै फैदों जे दासिमनि जि थियरि, बै थियरि बादिब्ला मा ताइवाना बेखौ बानायाखै, ताइवाननि गोल्ड एपलआ डाइरेक्ट बानायाखै, नाथाय बिसोर कम्पानिजों मोनसे टाइ आप बा कन्ट्रेक्ट लानानै हांगेरिनि मोनसे कम्पानि, बुडापेस्टआव थानाय हांगेरिनि मोनसे कम्पानि, बियो बानायदों जाहैबाय। बै कम्पानिनि मुङा जानो हागौ BMP ओरै माबा मोनसे।
स' बै कम्पानिया बेखौ बानायो आरो गिबि अर्डार जाबाय 3000मोन बिनि उनावबो गोबां अर्डार होदों बेबायदि जों खौरां मिथिनो मोन्दों दासिम मिथिनाय बायदिब्ला 3000निफ्राय 5000 बेबायदि माने अर्डार होदोंमोन जाहैबाय जेब्ला बै कम्पानियाव अर्डार होदों बै इनफरमेसनखौ मसादआ मोनो जाहैबाय मसाद इजराइलनि मोनसे इन्टेलिजेन्स एजेन्सि नोंथांमोना बयबो मिथिगौ मसादनि समान आरो खातारनाक इन्टेलिजेन्स एजेन्सि बे बुहुमाव गैया स' बै मसादआ बेखौ मिथिनायनि उनाव मा खालामबाय दासिमनि थियरि बादिबा बेसेबां कारेक्ट बुंनाया मानोना इजराइला दासिम बे बाथ्राखौ जेबो डिटेल्स बुङाखै बे सानना लानायसो गासैबो निउसाव जों जेसेबां नुदों गासैबो साननाय थियरिसो नोंथांमोनखौ रियेल दासान बेवहाय सोरनि आखाइ दङ बेखौ जों बुंनाया खालि इजराइलनिल' आखाइ दं ना सोरबा गुबुन गुबुन हादरनिबो आखाइ दं बेखौ दासिम जेबो बुंनो हायाखै नोंथांमोना निउसाव जि नुदों बे कारेक्ट नंजोबा गोसोआव लाखि नोंथांमोना बे बाथ्राखौ माने दासिमनि खौरां बादिब्ला इजराइलनि जि मसाद बियो मा खालामबाय बैहाय इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव बा एसेम्बल डिपार्टमेन्टआव मा खालामबाय गावसोरनि मानसिखौ साकरियाल हिसाबै माने थिसननो जाहैबाय माबा मोनसे कायदाखौ हल खालामनानै बे थिसनो बेबायदि आरो बा ओरैबो बुंदों मोनसे थियरि ओरैबो बुंदों जेब्ला बेखौ लानानै फैदोंमोन बे मुवाखौ जेब्ला साप्लाइ खालामना लानानै फैदोंमोन अब्ला लामायावनो जाहाजाव जिहेतु जाहाजजोंसो लाबोनांगोन नालाय लामायावनो बैखौ मा खालामदों माबा मोनसे कायदा कौशल खालामनानै बेवहाय मा बमखौ फिट खालामदों बेवहाय मोनसे एक्सप्ल'सिभनि बाथ्रा होनदों PETN बे मोनसे एक्सप्ल'सिभ मुवा बमाव इउज खालाम बेखौ बै मुवाखौ बेवहाय फिट खालामदों बेटारिनि लोगोआव आरो बेखौ ओरैबायदि फिट खालामदों बेवहाय मोनसे मेसेज हरनानै आल्फा निउमारिक मेसेज हरनानै बेखौ मा बेटारिखौ गोबां हिट खालामगोन आरो बै बेटारिनि हिटआवनो बेटारिया गुदुं जानायनि हिटआवनो बै मुवाया मा जागोन ब्लास्ट जागोन जेनेरेलि बमाव इउज खालाम बेखौ PETN जायखिजाया बे नंगौना नङा आं निउसावबो मोजाङै नायाखै नाथाय बेबो मोनसे एक्सप्ल'सिभ मुवा गोसोआव लाखि नोंथांमोना बेखौ जेनेरेलि साइन्सनि स्टुडेन्टफोरा थारैनो मिथिगोन बे मा मुवा स' जियानो जाया मानो बेबायदि प्लान खालामदो बेटारिनि लोगोआव बेखौ चिप्सनि महराव इमप्लान्ट खालामदों बेबायदि जों खौराङाव मिथिनो मोन्दों बेसेबां सैथो बेखौ बुंनाया गोबां थियरि ओंखारनानै फैदों सोरबा बुङो चीननिबो आखाइ दङ सोरबा बुङो USA नि आखाइ दङ स' बेवहाय मसादआव हारसिं बे खामानियाव गैया आरो बे बाथ्रायाबो नंगौ जे मसाद जि इन्टेलिजेन्स एजेन्सि इजराइलनि बे गोबां जायगायावनो बिसोर मा हाबनानै दङ गोबां डिपार्टमेन्टआव गोबां हादरनि गोबां जायगायाव गोबां बिभागाव बिसोरनि मानसिया साकरि मावनानै दङ बुंनो थाङोबा ओरैबायदिबो मिथिनो मोनो हेजबुल्लाहनि गेजेरावबो माखासे बेबायदि टेररिस्ट जाफ्लानानै दङ बेबायदि जोङो खौराङाव खोनायो सम सम स' मसादआ ओरैबायदि मोनसे इन्टेलिजेन्स एजेन्सि बेयो बुहुमनि जायखिजाया खनायाव थांनानै जायखिजाया सुबुंखौनो मा खालामनो हागोन एटाक खालामनो हागोन होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा एसेबां पावारफुल बे इन्टेलिजेन्स एजेन्सिया स' बेबादि माने मोनसे हादरनि कम्पानियाव थांनानै बेवहाय गावसोरनि मानसिफोरखौ एन्ट्रि खालामनानै बै जि हेजबुल्लाहनि थाखाय बानायनाय जि पेजार बै पेजाराव बै बमखौ बा एक्सप्ल'सिभखौ इमप्लान्ट खालामनाय 30 ग्राम बा 20 ग्राम होनना मिथिनो मोन्दों 20 ग्राम बेखौ चिप्सनि महराव इमप्लान्ट खालामनाय आरो चिप्सनि सायाव बेखौ माने नुनायाव मा चिप्स बायदि नुगोन माने बेखौ नुनायाव बम बायदि साना स' बेबायदि आरो बे बेटारिखौ मोनसे मेसेज हरनानै माने बे मेसेजनि दारै बेटारिया हिट जागोन आरो बै बेटारिनि हिटआवनो बियो मा जागोन ब्लास्ट जागोन आरो बेबायदि ब्लास्टआव नोंथांमोना गोसोआव लाखि जेसेबां इलेक्ट्रनिक्स गेजेट्स दङ बै गासैबोआवनो लिथियाम आयन बेटारि थायो आरो लिथियाम आयन बेटारिनिबो मोनसे टेम्पारेचारनि लिमिट थायो जुदि बै एक्सप्ल'सिभा ब्लास्ट जानाय लोगो लोगो लिथियाम आयन बेटारियाबो मा जागोन ब्लास्ट जाफागोन नोंथांना बयबो मिथिगौ स' नोंथांनि मबाइला जेबो सेफटि नङा नोंथांनि मबाइलावबो खायसे मेलवेयर देट मिन्स हेक खालामनानै बेवहाय खायसे सफ्टवेयर हगारनानै जोंनि मबाइलनि बेटारिखौ जि स्मार्ट बेटारि ना बियो बै स्मार्ट बेटारिखौबो मा ब्लास्ट खालामनो हायो बे जेबो गिदिर बाथ्रा नङा दानि जुगाव स' इजराइला बे खामानिखौनो मावदों लोगो लोगो बै एक्सप्ल'सिभआबो ब्लास्ट जाबाय आरो बेटारियाबो ब्लास्ट जाफाबाय आरो बै मुवाफोरखौ जों बहा लायो जाबायदि मबाइलखौ पकेटाव लायो लंपेन्ट मनाव लायो बहाबा खानानै लायो आखायाव लायो स' खनसेनो 3000 ब्लास्ट जादों बेबायदि मिथिनो मोन्दों आरो बै ब्लास्टआव 2700 मानसिया जोखोम जादों आरो बिनि मादाव 100 जिउ जोबदों बेबायदि जों मिथिनो मोन्दों स' मसादनि जि खामानि बेयो आसरित टाइपनि खामानि नङा होमबा ताइवानाथ' बुंदों बेयो जोंनि खामानि नङा नाथाय बे खामानिया सोरनि बेखौ दासिम मिथियाखै इजराइला दासिम जेबो बेनि गावसोर मावदों होननानै जेबो बुंनानै लायाखै आरो लानायबो नङा थारैनो स' जोङो साननांगोन जे हेजबुल्लाहजों सोर दावहा जाबाय थादों हेजबुल्लाहजों इजराइलासो दावहा जाबाय थादों स' बे इजराइलनि बादै बेलेगनि खामानि जाननो हाया जानो हागौ बेवहाय सापर्टिभ बा सापर्टार सोरबा थानो हागौ नाथाय बेनि मेन खामानिया मसादनि अनगायै गुबुननि जानोनो हाया बेखौ नोंथांमोना बयबो आइडिया खालामनो हायो स' बे मसाद नामनि जि इन्टेलिजेन्स एजेन्सि बेयो खातारनाक नोंथांमोना गोसोआव लाखि मसाद
बेनि समान आरो खातारनाक जेबो इन्टेलिजेन्स एजेन्सि बुहुमाव गैया दासिम गोबां थियरि ओंखारनानै फैदों जानो हागौ बमखौ बेयाव इमप्लेन्ट खालामाखैबो जानो हागौ लामा ससेयाव जेब्ला बेखौ जाहाजजों लाबोदोंमोन बै लाबोनाय समाव जानो हागौ बेवहाय फिट खालामदों एबा ओरैबो मोनसे थियरि ओंखारनानै फैदों बै जि पेजार बे पेजारखौ एसेम्बल जानो हागौ हांगेरियाव खालामाखैमोन बुदापेस्टआव खालामाखैमोन नाथाय बेखौ लाबोनानै गुबुन हादोराव एसेम्बलबो खालामनो हागौ बै एसेम्बल खालामनायाव जानो हागौ मसादनि एजेन्टफोरा बेवहाय एन्ट्रि खालामनानै बेवहाय लागायदोंबो जानो हागौ बा लामा ससेयावबो बेखौ खालामदोंबो जानो हागौ स' बहुद पसिबिलिटि दोङो बा ओरैबो जानो हागौ जायफोर जे टेकनिकेल ग्रुपनि मानसिफोर हेजबल्लानि जे टेकनिकेल बिभागनि जाय मानसिफोर बै टेकनिकेल बिभागनि जाय सुबुंफोर बै टेकनिकेल बिभागाव जानो हागौ मसादनि सोरबा एजेन्ट थानो हागौ बै एजेन्टफोरा जानो हागौ बेखौ इमप्लेन्ट खालामदों खोमा स' गोबां रोखोमनि थियरि ओंखारनानै फैदों बहुत अद्भुत नाथाय लोगोफोर नोंथांमोना बुंनो नागिरनाया जाहैबाय जोंनि जि मबाइल फन जोंनि जि जेसेबां इलेक्ट्रनिक्स गेजेट जेरै लेपटप दोङो स्मार्ट टिभि दोङो स' बहुत धरननि जेरै खायसे खायसे मुवा दंना नोंथांनो जे उथिनायनि सम जाबाय उथिनानै मा खालामनांगौ खैटायाव ब्रास खालामनांगौ खैटायाव बहा थांनांगोन अफिस डिउटिया मा टाइमाव जानांगौ बेखौ खिन्थाग्रा आजिखालि फिसा फिसा जन्त्र थायो बै जन्त्रफोरखौबो सब हेक खालामनो हायो आरो गासैयावबो लिथियाम आयन बेटारियानो थायो बै लिथियाम आयन बेटारिखौ मा खालामनो हागौ जोङो हेक खालामनानै बै जन्त्रखौ बेखौ ब्लास्ट खालामनो हागौ स' लिथियाम आयन बे जि लिथियाम जि धातु जायखि एलकालि धातु होनना बुङो बे एलकालि धातुआ जेब्ला अपेन बाराव फैयो अब्लानो अर जोङो बियो नोंथांमोना बयबो मिथिगौ जायफोरा साइन्स स्टुडेन्ट बेनि थाखायथ' बे इजि बाथ्रा जे सडियाम लिथियाम पटासियाम बे जुदि बार ओंखारो जुदि बेटारिखौ एरफ्लंना होयो अब्लानो अर नाङो बेटारि नोंथांमोना बयबो मिथिगौ स' बै जि लिथियाम आयन बेटारि बेखौ ब्लास्ट खालामनो बांद्राय गिदिर बाथ्रा नङा मबाइला जेब्ला गुदुं जायो लेपटपा जेब्ला जोबोर गुदुं जायो अब्लानो बेखौ गुसु जानो होनांगौ बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि स' जोंनि फनफोरा गासैबो जोंनि इण्डियानि बेटारिफोरा जेनेरेलि चाइनानिफ्राय इम्पर्ट खालामनाय जायो स' चाइनाया जोंनि सुथुर हादर फिउचाराव माबा मोनसे जाहोनाव जों मोननै हादरनि गेजेराव माबा मोनसे जुदि नांलाय खमलाय जायोबा बेबादि गिलु बालु एटाकबो खालामनो हागौ जोंनि इण्डियान आर्मिफोराबोथ' बेखौनो इउज खालामो नङा होमबा थ' इण्डियान आर्मिफोरा साननायनि सम जाबाय जे जायफोर सुबुङा जोंनि हादरखौ रैखाथि होयो बै सुबुंफोरा खिन्थु चाइनानि मुवा बेसादखौ बाहायनाया एसे साननो गोनां जानानै फैदों फिउचाराव दावहा जायाबाथ' जेबो नङा नाथाय फिउचार बेबायदि दावहा जायोबा बेबादि एटाकआ थारैनो जानो हागौ मानोना चाइनानि मुवाया नोंथांमोना बयबो मिथिगौ बेवहाय माबा मोनसे नङा लुप हल्स थायो जाय लुप हल्सखौ बबेबा हादरखौ एटाक खालामनो थाखायनो बानाय बेबायदि बुंनाय जायो बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय जि इन्टेलिजेन्स एजेन्सि मसाद इजराइलनि बेयो मोनसे निउ टाइपनि वार गोदान रोखोमनि दावहा बुहुमाव क्रिएट खालामदों बेबादि जाथायखौथ' जोङो आमेरिकानि हलिउडनि फिल्मफोरावसो नुबाय थायोमोन नङा होमबा हलिउडनि फिल्मावसो बेबायदि माने माखासे स्मार्ट कारफोरखौ मा खालामो स्मार्ट कारफोरखौ बेबायदि हेक खालामनानै बेबायदि ब्लास्ट खालामनायखौ जों फिल्मावसो नुदोंमोन नाथाय बास्तबाव बे फिल्मनिख्रुइबो अद्भुत खनसेनो 3000 नङा होमबा 3000 पेजारखौ ब्लास्ट खालामदों आरो बेल' नङा नेक्स्ट 18 सेप्टेम्बराव मा जाबाय वाकि टकियाबो मा जाबाय ब्लास्ट वाकि टकियाबो सेम टेक्न'लजिजों सोलियो नङा होमबा बै वाकि टकियाबो मा ब्लास्ट जाबाय आरो लोगोसे बेवहाय 120 सुबुं जिउ जोबदों बेबायदि मिथिनो मोन्दों माखासे जोखोम जादों आरो नुनो मोन्दों लेबानननि माखासे जायफोर जायगायाव हेजबुल्लानि कन्ट्रल दं बै जायगाफोराव जायफोरा हेजबुल्लानि सुबुं बिसोरनि काराबो ब्लास्ट जादों स' स्मार्ट कारफोराबो ब्लास्ट जादों स्मार्ट टिभियाबो ब्लास्ट जानो हागौ लेन्डलाइन फनाबो ब्लास्ट जानो हागौ माने ओरैबायदि भयंकर मोनसे परिस्थिति लेबाननाव स' मानसिफोरा माने फनखौबो दांनो गिदों आरो 17 सेप्टेम्बर खालि जि ब्लास्ट जादोंमोन 17 सेप्टेम्बर खालि बै सानखालि मा गासैनिबो सुबुंनियाव मोनसे मेसेज फैयो खनसेनो 3000 पेजाराव मेसेज फैयो बिप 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 बिनिखायनो बिपारबो होनो दे गोसोआव लाखि पेजारखौ बिपारबो होनना बुङो स' बिप बिप साउन्ड फैनानै मा जादों गरम जाबाय बेनिफ्राय ब्लास्ट लोगोफोर साइन्सनि दुनियाव जोङो बहुद आरामावबो थायो नाथाय साइन्सआ बिराद गिलु बालुबो साइन्सआ जोंनि थाखाय खैफोदबो सावबो बोरबो मोननैबो स' जाय जन्त्रखौ जोङो जोंनि मोजांनि थाखाय जोंनि आजादिनि थाखाय इउज खालामो बै जन्त्रआ जोंनि थाखाय जोबोर गिदिर खैफोद गोनांबो जानो हागौ लोगोफोर स' बेनिखायनो हुसियार जोंनि मबाइल फनाबो ब्लास्ट जानो हागौ जेबो गिदिर बाथ्रा नङा सम सम नोंथांमोना मबाइल ब्लास्ट जानायनि बाथ्राखौथ' खोनाखादोंआनो मबाइलखौ ब्लास्ट जानाय नुदोंबो खोनादोंबो निउसावबो नुदों सियर बे बाथ्राया मबाइला ब्लास्ट जानो हायो खारन मबाइला ब्लास्ट जानायनि मोनसे कारना बेवहाय बम फिट खालामनायनि थाखाय नङा बम फिट खालामनायथ' जुदा बाथ्रा नाथाय जि लिथियाम आयन बेटारि मबाइलाव थानाय जि बेटारि बै बेटारिया मोनसे टेम्पारेचार लिमिट थायो बा बेवहाय बानायनाय समावनो बिनि जि फिटिं बै फिटिंआ जुदि मोजां जायाबा मा जानो हागौ अक्सिजेनजों रिएक्सन जानो हागौ बे बथिंबा गब्लंनानै
बा गरम जानानै मा जानो हागौ लुज जानो हागौ बिनि जि फिटिं अब्लाना मा जानो हागौ लिथियामा अक्सिजेनजों रिएक्सन जानो हागौ अब्लानो ब्लास्ट जानो हागौ स' जेबो गेदेर बाथ्रा नङा लिथियामा बाराव लाबबानो अर जोङो अक्सिजेनजों रिएक्सन जायो स' बेनिखायनो जोंनि मबाइल फना बुंनो थाङोबा मोनसे साल्टा फिरता मुभिं बम बादिसो स' फिउचाराव जोंनि स्मार्ट कार जोंनि मबाइल फन जोंनि लेपटप गासैखौबो मा खालामजोबनो हागोन ब्लास्ट खालामजोबनो हागोन होनना नोंथांमोना साननानै ला स' बिराद गिलु बालु थेंक इउ